बेदरानो बेदर। नै लोगोफोर लकेल दाउ गोजा सब गासिबो। स्राव स्राव। हेलौ लोगोफोर, आंनि दादु सरकारि ब्लगाव फिन खेबसे नोंसोरखौ बरायनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअआ माबायदि जायो नोंसोर जोबजासिम नायलांबाय थाबाय। टें टेनें टुडे। खैथा थैदो दाउआ? अबे अबेखि? दाउ गिदिर गिदिरानो थैदो। गिदिर गिदिर दाउ माथाम बैलाय मासेया सोरखि बै न' मासे दं। दाउ माखाया गिदिर गिदिरानो थैबाय लोगोफोर बेमार जानानै। साहा लोंना एसेब्लाबो। बेरे फुजानि साहा लोंखांबाय लोगोफोर, दा थांलायनोसै डिउटियाव, निजिनि डिउटियाव। नायलांबाय थादो लोगोफोर आं मा डिउटि मावो। नायदो लोगोफोर आंनि डिउटिया बेनो, गारिसो सालायो। आं गारिसो सालायो लोगोफोर, माल गारि। बेजोंनो माने थाइसे थाइनै खामायगासिनो दं आरो। जेबो मावा बाखि गारि सालायनाय जि गरसे गरनै मोनो बेनो आंनि। नै लोगोफोर दिनैनि खामाया 400 मोनबोबाय। मालाबा 400, मालाबा 500, मालाबा 700, मालाबा 200, मालाबा 100, मालाबा 0बो जायो। बिदिनो गरसे गरसे गरनै खामायगासिनो लोगोफोर। खिनियानो दिनैनिया। नोङो मा गानदों? मा गस्लायो? जामा कुर्ता। बेदर जानो फैदों नोंसोर? ए मोदोमै दं गन्थंआव। ए नै लोगोफोर दाउ माखा थैनाया लकेल दाउ थैदोलै, बेमार जाना थैदो। जालायनोसै दोखो दोखो। आरो ए गोलैबायमोन, गोलैबा मोनजागौमोन बेथे। एखि फैदो आरो मोदोमनायखौ खारिमुराव मोदोमहैदोनो जानाया माबानाया बेदरा। ओइ नों बेदरखौ जागोन जागोन ना जाया? पियासा बुरजा हो होलायसै। मिनिस्लु मिनिस्लु जानिया बेदर थाखालि दा मिनिबायानो थागोन इयो, बेदर गैयै खालि जं खेब खेब। बेदरानो बेदर। नै लोगोफोर लकेल दाउ गोजा सब गासिबो। स्राव स्राव जानायानो जानाय सानब्रैसो। दे बरियाव दे। हेलौ लोगोफोर, नै जालायनोसै ओंखाम लकेल दाउदो। ओंखामा माने लोगोफोरा सानना दे ओंखामखौ एसे खम जायो होननानै, ओंखाम गैलामोन आरो फुंनि आग्लायनाय। बिदिनो बे आं उदैखौ थुमो सानना दोननोसै, बेलेगाव थांनो दोङो बिसोर दा संना जासै। गोथाव जाना जायाखैलै बेदरालाय। गोथाव जादों। हेलौ लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो लोगोसेनो कमेन्ट खालामबानो जाबाय।